खुलुमबाय स्टुडिय'आव आं आमिना सरगियारि दिनैनि गिबि सारिनि रादाबफोराव दं। हादराव पेट्रल आरो डिजेलनि बेसेना 7 साननि गेजेराव 4 रां बारायबाय। अरुणाचल प्रदेशनि सेक्रेटारियेटनि वालाव नो मोर डाम लिरनायनि थाखाय नीलिम महन्त मुंनि सावगारि आखिग्रा सासे सुबुंखौ अरुणाचल पुलिसआ एरेस्ट खालामदों। दिनै फुंनिफ्रायनो साखा बन्दनि थाखाय भारतनि गुबुन गुबुन ओनसोलाव गारि मटरफोरा नांथानानै दङ। साहा मावफारियाफोरनि सानफ्रोमबोनि हाजिराया 351 रां बारायनाय आरो साहा मावफारियाफोरनि साख्रिनि मावफारि समखौ 60 बोसोरसिम बारायनांगौनि थाखाय गलाघाट जिल्लायाव सोमावसारदों। रायजोआव बेसेन बांनायखौ लानानै दिनै एसेम्ब्लियाव बेरेखा दोलोआ दुंहाव थासारि सोमजिहोदों। आफलामु घाटनिफ्राय माजुलि आरो निमाती घाटनि गेजेराव रेफेक्सनि सिबिथाया दिनैनिफ्राय जागायफिनबाय। अमिक्रननि गाग्लोबनाया फैफिननायनि थाखाय चीनआव 5 सान लकडाउन फोसावबाय। आयेन बेरेखायै गान्दा गंनि फालांगि खालामग्रा 2 दायनिगिरिखौ आसामनि कार्बि आलं जिल्लायाव हमनो मोननाय जादों। 28 मार्च आरो 29 मार्च खालि गासैबो भारतनि बेंकफोरानो बेंकिं लस बिल 2021 इंनि हेंथायै खुद्रिसारगोनखौ मिथिहोदों। दिनैनिफ्राय 28 आरो 29 मार्च साननैनि थाखाय साखा बन्द। नोंथांमोना सानफ्रोमबोनि खौरांखौ मोननो थाखाय रिलाइभ निउज 24 बड' इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनायजों लोगोसे फेसबुक पेजखौ फल' खालामनानै लाइक शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।